खन्थाइनि मुं गोरबोनि दाहार। नोंनि उन उन बिरफालांनाय गोरान बिलाइफोरनि बिलिरनाय, लामानि हाद्रिफोरनि खुदुमनायाव आंनि बोदोर गोरबोआवबो रिंखांफैयो सोरनिबा जुलिनि देंखो। नायफ्लाङो आं गावखौनो फोथा फुननानै रिफिनाय आयनानि फहराव, गोमो दाउदैनि दखना, गोजा सादोरजों साजायनाय नामैनो। आंखुर जायै हिन्जाव गोदान जानायनि माब्ला फैबावगोन आंनि बरादाव। होंगो दोंगो खालामलाङो गोजा गोथां गोमो, बायदि गाबनि हायनारि नों देवरनि आबेग। हानजा हानजा बिरलांनाय पालिसि दाउफोरा जंखायलाङो आंखौ, जरा गैयै गोरलै गोरबोआव दाहानि अरगें सुलाङो। फागुन आरोबाव नों दाफैसै जोंनि लांगोना मोखांजों, नों फैबोलानो गोरबोआव बारनाय बिबारा सिरिलाङो। लांगोनानि गलाब जबा लिलि, समायना बिबारा ज्रय सिरिलाङो। मावलिनाय थाइजौनि मोदोमनायाव आरोबाव आं थानो हायै बोदोर जायो। साना नंब्लाबो सानफ्लाङो बायदि सानबोलावरिजों, दंमारोना गैमारा आंनि बरादाव जुलिनि देंखो।